गोदान मोनसे भिडिअसिम गासैखौ बरायबाय आरो दिनै नैबे भिडिअखौ जागायनो खालामबाय। दिनै जोङो थाखो 9 नि एडभान्स मेथामेटिक्स बेनिनो चैप्टार 1 जाय चैप्टारनि मुङा जादों अनजिमा लिरनाय बिखान्थि बा अनजिमा लिरनाय बिखान्थि आरो बियो बेनिनो सोंथि बिदां 1.1 बेनि सोंथिफोरखौ जों मावफुंगोन। दा बेनि सिगांनो जोङो अनजिमा लिरनाय बिखान्थियालाय माबायदि? दा अनजिमा लिरनाय बिखान्थिया ओरैबायदि जोंहा जायफोर अनजिमाफोर लिरो जोङो बे अनजिमा लिरनायफोरखौ जोंहा गोबां बाहागोआव राननाय जादों आरो हमना ला से नाम्बार मोनसे जाहैबाय मा भारत आरबारि बे जाबाय मोनसे अनजिमा लिरनाय बिखान्थि जायखौ जोङो बाहायबाय थायो जोंनि भारतआव बेखौ जों बाहायबाय थायो आरोना। बेयाव मा थायो जोंहा बिसानफोरा 0 1 2 3 4 5 6 7 8 आरो 9 बे मोन 10टा बिसानफोर बेयाव बाहायनाय जायो भारत आरबारि बिखान्थियाव। दा हमना ला जों जुदि हमना लादो जे 657 मोनसे अनजिमा बेयाव मा दं जोंहा 6 दं 5 दं 7 दं ना नैबे 6 दं 5 दं 7 दं अब्लानिया जायफोर अनजिमाफोर लिरनायाव जोङो नैबे 0 निफ्राय 9 सिम जायखिजाया बिसानफोरखौ बाहायो बेफोर माव गोलैयो भारत आरबारियाव गोलैयो आरो ना। हमना ला 90 होननाय लोगो लोगो नैबे 9 खौ बाहायदो आरो नैबे 6 खौ बाहायदो ना थामहिनबा 0 निफ्राय नैबे 9 सिम जिखिनि बिसान दं बिनि गेजेरावनो बेखौ बाहायनानै नैबे अनजिमाखौ लिरनो हादों आरो। हमना ला 135 होननाय लोगो लोगो ना 1 खौ बाहायदो नैबे 3 बाहायदो 5 बाहायदो ना अब्लानिया माने 0 निफ्राय 9 सिम थानाय बिसानखौ जों बाहायदोब्लाथाय बेखौ मा आदबाव लिरदो होनना बुंगोन बेखौ होनगोन जोङो भारत आरबारि आदबाव लिरदों होननानै जों बुंगोन आरो। माने भारत आरबारि बिखान्थियाव अनजिमाफोरखौ जों मा लिरनो हायो मोन 10टा बिसान बाहायनानै जों लिरनो हायो 0 निफ्राय 9 सिम जायखिजाया बिसानफोरखौ बाहायनानै जों लिरनो हायो आरो। बे मोनसे थांबाय। बेनिफ्राय जोंहा गुबुन मोनसे आदब दंबावो बे जाहैबाय मा मोनसे दङ आरो रमान बिखान्थि ना। दा रमान बिखान्थियाव नाय रमान बिखान्थियाव जोङो इफोरबायदि 1 2 3 4 बेफोरबायदि जों बाहाया बेनि सोलाय जों मा बाहायो I बाहायो P बाहायो ना X बाहायो L बाहायो C बाहायो D बाहायो M बाहायो बेफोरबायदि। माने I माने मा 1 P माने मा 5 X माने मा 10 L माने मा 50 C माने मा 100 ओमफ्राय उनाव D माने मा 500 M माने मा 1000 बेफोरबायदि जों माने रमान बाहायो जेराव जोङो मा बाहायो I P X L C D M बेखिनिखौ जोङो बाहायो आरो I P X L C D M बेखिनि सिनखौ जों बाहायो। खैथा दं इयाव 1 2 3 4 5 6 7 गतिके बेसे मोन 7टा जोङो सिन बाहायो। नैयाव बेसे बाहायोमोन भारत आरबारियाव टटेल 10टा बिसानमोन ना ओमफ्राय उनाव रमानाव बेसे बाहायो 7टा सिन बाहायो आरो I P X L C D M बेखिनिखौनो जोङो बाहायनानै अनजिमाफोरखौ लिरो। हमना ला 6 लिरबाथाय जों मा लिरो 6 बाथाय PI लिरो ना बेफोरबायदि। हमना ला 20 लिरनो दो 20 लिरबा बोरै लिरो नैफोरबायदि 20 XX लिरो ना नैबे X खौ मोननै लिरो। हमना ला 60 लिरबा मा लिरनांगोन L आरो X नोङो ना बेफोरबायदि लिरो आरो ना। हमना ला 100 से लिरनांगौबा मा जागोन 100 माने C माने नैबे I ना CI बे जाबाय 100 से आरो ना बेफोरबायदि जोंहा रमान बिखान्थि दङ। आरो मोनसे बिखान्थि दं बे बिखान्थिया आरो मा बे बिखान्थिया जाबाय जोंहा 2 खोन्दोथा दा 2 खोन्दोथायावलाय बेसेटा बिसान थायो दाथ' भारत आरबारियाव 10टा थायो बिसाना रमानाव बेसे थायो मोन 7टा सिन थायो ओमफ्राय उनाव 2 खोन्दोथायाव बेसे थायो मात्र मोननैल' थायो ना मोननैल' थायो। बैफोर मोननैया सोर 0 आरो 1 0 आरो 1 खौल' बाहायनानै जोङो 2 खोन्दोथा अनजिमाफोरखौ लिरो आरो बेखौ माबोरै लिरो उनाव मोनलांबाय थागोन। दा आङो खोन्थानाल' होदो जे 2 खोन्दोथा अनजिमायाव मोननैल' बिसान बाहायो बिसोर जाबाय 0 आरो 1 आरो बेखौ अबेयाव बाहायो बे जाबाय कम्पिउटार लेंगुवेज ना कम्पिउटारा जाय राव बुजियो बै रावखौआ जाहैबाय 0 आरो 1 खौल' बुजियो गुबुनखौ बुजिया
लाथिख' आरो से जेराव माने लाथिख' माने मा माने 1 माने मा लाथिख' माने जाबाय कम्पिउटारनि लैंग्वेजआव अफ आरो 1 माने मा अन O माने अफ 1 माने अन सरि 0 माने अफ 1 माने अन ना अब्लानिया कम्पिउटारा बे मोननै बिसानखौल' बुजियो 0 आरो 1 खौल' ओमफ्राय उनाव 0 आरो 1 खौ लानानैनो जोङो नै खोन्दोथा अनजिमाफोरखौ लिरो आरो हमना ला आंखो मोनसे बिदिन्थि होनादो हमना ला लिरनांगौ जेनेबा लाथिख' लिरनांगौबाथ' इयो लाथिख'आनो से लिरनांगौबाथाय सेयानो ना ओमफ्राय उनाव हमना ला मा लिरनांबाय आरो जेनेबा 2 लिरनांगौ आरो 2 लिरनोबाथाय मा लिरनांगोन जों 2 लिरनोबाथाय 2 लिरनो मोना मा लिरनांगोन जोङो 2 खोन्दोथायावब्लाथाय 2 लिरनोब्लाथाय जों मा लिरो इखो से लाथिख' लिरो आरो बेफोरबायदिसो हमना ला जों 3 लिरनांगौ 3 लिरनांगौबाथाय जों 3 लिरनो मोना 2 खोन्दोथा अनजिमा लिरनोब्ला ना 3 नि जायगायाव जों मा लिरनांगोन 3 नि जायगायाव जों लिरनांगोन 1 लिरनांगोन आरो बेफोरबायदि बे जाबाय 2 खोन्दोथा अनजिमा उननि चेप्टाराव उननि खोन्दोफोराव जोङो फुल मोनलांबाय थागोन दा आं ओरैनो बिदिन्थि होनो हादों आरो जे लाथिख' माने लाथिख'आनो से माने नैबे सेयानो नाथाय 2 माने मा 10 3 माने मा 11 बेफोरबायदि लिरलांगोन आरो हमना ला 4 लिरनांगौबाथाय मा जागोन 4 लिरनांगौबाथाय जालायगोन 110 जाहैलायगोन बेफोरबायदिनो थांबाय थागोन 5 10निखौ बेफोरबायदि लिरलांबाय थागोन जेराव माने 2 खोन्दोथा होनबाथाय मात्र लाथिख' आरो सेल' बाहायो दा इयाव लाथिख' नै मा बाहायो जों से नै से लाथिख' से लाथिख' ना इयाव गुबुन गैया 2 3 बेफोर फैनो मोना से आरो लाथिख'ल' फैगोन आरो ना बेफोरबायदियैनो जोङो 2 खोन्दोथा अनजिमाफोरखौबो लिरगोन बेफोरबायदिनो जों मोनलांबाय थागोन उनाव जोङो बानायलांबाय थागोन दा अब्लाथाय बेयाव माबायदि सोंथि दङ सोंथिफोर दङ बेखौ आङो फारसेनिफ्राय मावफुंलांनि दा जोङो 1 नाम्बारनि सोंथिखौ लाबाय नैबे सोंथि बिदां 1.1 निनो 1 नाम्बारनि सोंथि बेयाव होदो गोजाम मुगायाव मानसिनि साननाय बिखान्थिनि मोनब्रैसो बिदिन्थि हो माने गोदो जेब्ला जोङो 1 2 3 4 नैफोरो जेब्ला जाथ'वाखैमोन बेफोरबायदि जेब्ला लिरनो रोंथ'वाखैमोन मानसिफोरा ना अब्लानिया मा जाहैदोंमोन बिथांमोनाबोथ' मा खालामनांबाय नालाय साननाय खामानिखौथ' सालायखानो नांगोन बेनिखायनो बिथांमोनाबो खायसे माने राहाफोर दिहुनना लादोंमोन आरो जे इयो 1 नैयो 2 बेफोरबायदि सिस्टेमै बिसोर माबा मोनसे दिहुननानै लादोंमोन दा बेफोरो माबायदि दिहुननानै लादोंमोन आङो बेफोरनिनो बिदिन्थिफोरखौ इयाव लिरना होनायजों लोगोसे बुजायलांनि फारि फारियै दा जोङो फिननायखौ लाबाय नानाय गोजाम मुगायाव माबायदियै जेनेबा सेखौ माबायदि फोरमायदोंमोन दोंसे थोंगोर दिरुंजों फोरमायदोंमोन आरो दोंसे थोंगोर लावथि बा जायखिजाया लावथियानो बियो दिरुं नङा थोंगोर लावथिजों फोरमायदोंमोन आरो सेखौ नैसिनजों बाहायदोंमोन थिग बिदिनो जिखौ बोरै बाहायदोंमोन नैफोरबायदि दिरुं मोनसे ओरै खेंख्रा साफ्रेनाय दिरुं बायदि बिजों फोरमायदोंमोन आरो जौसेखौ सोंथिसिनजों फोरमायनाय जादोंमोन आरो थिग बिदिनो नैबे 1000खौथ' माबायदि नै बेफोरबायदि आरो खेंख्राख्रा ओरैहाय मा दि बायदि दंलायोना नैफोरबायदि बिदि बुजायदोंमोन ओमफ्राय थिग बिदिनो 10000खौ जों माबायदि फायख्रबनाय आसि बायदि आरो जेनेबा ओरैहाय नैफोरबायदि बिजों बुजायनाय जादोंमोन आरो 10000खौ बेफोरबायदि सिनजों ओमफ्राय उनाव थिग बिदिनो 1 लाखखौ माजों बुजायदोंमोन 1 लाखखौ नैबे ना आरि बायदि मासे ना थामहिनबा आरि ना जे दङ आरि ना बायदि आरि ना मासेजों बुजायनाय जादोंमोन आरो 1 लाखजों ना अब्लाथाय बैफोरबायदियाव जोंहा गोसोआव लाखिनोबो जोबोर खस्थ'मोन आरो बेखौ फोरमायनायाबो जोबोर खस्थ'मोन आरो दा जेनेबा 100यासो नै बिदि जाहैबाय नंगौना 100 सेबा बोरै बुजायगोन जेनेबा 100 नैबा बोरै बुजायगोन बेफोरबायदिया जोंहा बुहुद प्रब्लेम दंमोन ओमफ्राय थेवबो बिथांमोना बेखिनिखौनो गावसा थिग खालामना लादोंमोन आरो गोदोनि जुगाव माने जे सेखौ इफोरबायदि बुजायदोंमोन जिखौ नैजों बुजायदोंमोन 100खौ नै सोंथिसिनजों 1000खौ नैबे सिनजों आरो 10000खौ नैबे सिनजों 1 लाखखौ नैबे नाजों बेफोर आरि नाजों बिदि बुजायदोंमोन आरो ना बे जाबाय बेनि फिननाय एबार नेक्स्ट जोङो 2 नाम्बार सोंथिया माबायदि दं बेखौ जों नायलायनि आरोबाव दा नेक्स्ट सोंथिया जाहैबाय अनजिमानि हासा बुङोब्ला मा बुजियो बेफोरबायदि होननानै बुंदो दा अब्लानिया जों अनजिमानि हासा बुङोब्लालाय मा बुजियो ना दा जोङो अनजिमानि हासा बुङोब्लाथाय जोङो माखौ बुजियो बेखौ आं एसेमान बुजायनानै होनि
दा अनजिमानि हासा बुङोब्ला ओरैबायदि जे अनजिमाफोरखौ प्राय माने मा होनो बेखौ नै खोन्दोथा अनजिमाफोरखौ ना अनजिमा नै खोन्दोथा अनजिमाफोरखौ जोङो मा खालामो माने मालाबा नैनि हासायाव फोरमायनो हायो मालाबा थामनि हासायाव फोरमायो मालाबा ब्रै मालाबा बा बेफोरबायदि आरो हमना ला नैनि हासायाव हमना ला 101 दं आरो ना बे मा मोनसे नै खोन्दोथा अनजिमा बे नै खोन्दोथा अनजिमाखौ हमना ला नैनि हासायाव बुजायनांगौब्लाथाय नैयाव मा थागोन नैबे गाहायाव जाय मोनसे नै थागोन आरो थामहिनबा नैखौ मा होनगोन नै हासायाव दं आरो 102 आ मा नैनि हासायाव दं बेफोरबायदि अब्लाथाय बेखौ जोङो माबोरैहाय सेफायनांगोन जि खोन्दोथायाव लांनोब्लाथाय এই যে 1 ना 1 जो नैबे 2 खौ सानजाबनांगोन दाजाबोना लाथिख'खौ 2 जो सानजाबनांगोन दाजाबोना आरो नैबे 1 खौ माने 2 जो सानजाबनांगोन इनिफ्राय उनाव पावारा फैगोन नैजोंनिफ्राय 0 1 2 बेखिनिखौ सेफायना जि मोनो बे मायाव थांगोन जि खोन्दोथायाव थांगोन आरो बेफोरबायदि हमना ला 1 लाथिख' 1 आनो नै 1 लाथिख' 1 खौनो लाबाय बेखौ हमना ला 3नि हासायाव फोरमायनो दो आरो 3नि हासायाव बे दं अब्लाथाय 3नि हासायाव दङब्लाथाय बेखौ जुदि जोङो हमना ला जि खोन्दोथा अनजिमायाव लांनांगौ अब्लाथाय जों बेखौ मा सिस्टेमाव लांगोन एबारनि 3 नालाय हासाया 1 जो 3 सानजाब लाथिख' जो 3 बिदिनो 1 जो 3 सानजाब ओरैहाय 1 सानजाब 3 नैबे 1 जो 3 सानजाबबाय गेजेराव दाजाब होबाय लाथिख' जो 3 सानजाब लाथिख' सानजाब 3 दाजाब होबाय 1 जो आरो 3 खौ सानजाब बिदि आरो बेयो बिजो सानजाबबाय बेयो बिजो सानजाबबाय ना ओरै सानजाबनानै गेजेराव मा प्लास प्लास होनांगौ आरो नैबे 1निया जाखांबा प्लास होबाय लाथिख'निया सानजाब जाखांबा प्लास आरो इनि उनाव आरो फैलायबाय नैयो ना बिदि ओमफ्राय उनाव पावारा मा फैयो लाथिख' 1 2 बेफोरबायदि सिस्टेमै फैबाय थागोन आरो ना बेनो जाबाय जोंना हासा आरो माने नैनि हासायावबाथाय नैबे गाहायाव 2 होगोन 3नि हासायाव होनबाथाय 3 ओरै होगोन बेखौनो होनना बुङो हासा उननि खोन्दोआव जोङो बेनि खायसे प्रब्लेमफोर जोङो सल्भ खालामखागोनानो दा जोङो बेयाव मात्र अनजिमानि हासा बुङोब्ला मा बुजियो बेखौ आङो नैयाव फोरमायनानै होबाय दा बेनि बुंफुरलुखौबो लिरखानोसै आङो दा जोङो बेनि फिननायखौ दिहुनबाय बेनि फिननाया जाहैबाय मा ओरैबायदि अनजिमानि हासा बुङोब्ला मा बुजियो दा बेनि मा बुजियो बा नैबे अनजिमानि हासा बेनि जि बुंफुरलु बेयो ओरैबायदि जायो जे मोनसे अनजिमा दिन्थिनि गुबुन गुबुन थावनियाव थानाय बिसान मोनफ्रोमनि मान थि खालामनाय अनजिमाखौनो बे बिखान्थिनि हासा बुंनाय जायो बेनो जाबाय बेनि बुंफुरलु आरोना अब्लाथाय आङो नैबे 2 नाम्बारनि सोंथिखौबो मावफुंना होबाय आरो बेजों लोगोसे आङो गासैखौबो साबायखर बावना दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों